सुबिदा मोनो एक्स'बो साख्रियानोबा टिआरटिसियाव मोनो बेखौ पास खालामखाबायहाय अब्ला बिसोर सुबिदा होदों नैबे सिएम सारा मोदी सारा बेखौ जों बानायनांगोन दिनै भारत सरकारनि जानाया बेसेबांबा बोसोर सेन्ट्रेल इयार्स बेनि सिगां बेखौ मोनसे आसनि गैया दा ओंखायनो गोसो होनानै फराय मोनजानाय मोनलोंनाया बिदिबा थांना सोरबा आइफन आरो बिनि साबसिन मबाइल लानानै थानाय बिदिबा थांना बेखौ जेब्ला लेखा फरायनानै मोजां साख्रि बाख्रिनि सानानै साख्रि मावनानै बेफोरखौ मोनखायो बेफोरखौ मोनखायो ओंखायनो देरफुनाय समाव जों बेफोरखौ मावनो नाङा लुबैनाय ना सोरबा माहाजोननि थानाया दङ गिदिर गिदिर मबाइल लानो हागौ दामि मबाइल लानो हागौ आपेल लानो हागौ बेफोरखौ होना जों जेब्लायबो फरायनायाव नोंसोर मा फरायसाफोर दा हायार सेकेन्डारि फरायदों डिग्री फरायदों जेब्लानानै गावनो गाव आथिङाव गसंनानै थानांगोन नों गासिबो बेखौ मोनगोन नोंसोर गासिबो बेखौ मोनगोन बेखौसो सेस्था खालाम सोरखौबा माखासे दामि दामि बेसादफोर क्लास जायगानो थाङो बे क्लासाव थांबाबो मानसिया रावबो समान दिनैहाय आसामनि चिफ मिनिस्टार माबाफोर बुंबाय थायो गासिबो जोङो एखे श्रेणी मानसि जानांगौ बयबो गुरि गुरिया खखा खसा नाजासेनो जाहाथे साख्रिखौ मोननो हायो बे मा साख्रि खालामबाय थागोन आसामनि चिफ मिनिस्टार सार रावबो थाइसेबो बुजिना आरो अक्ट'बर मासनिफ्राय आरो 50 थाखा साख्रि होबावगोन जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार जायनो पास जायो अब्ला बे सुबिदाखौ लानो फरायनांगोन जेब्लायबो मेडामनि खोथा जोंनि लेक्सारफोरनि खोथा प्रिन्सिपालफोरनि खोथा बिसोर लानांगोन जिहेतु मोजां बुजायनो फोरोंगिरि सनमान होनांगोन मानिनांगोन ओंखायनो आं साख्रि बिथांमोनखौ खावलायबाय आरो आसामनि सिभिलफ्रा जा बुंदोंमोन बिसोर एसे गासिबो बुजिजोबदों आं बांद्राय बुंनांगौ सानाखिसै मानो होनोब्ला सम जाखाबाय सिमसा बुंनायानो ओंखायनो